बिराद गरम माने गरमजोंनो ओंखारबोजोब्बाय आरोखि ना थानो हायाखिसै दिनैहाय मिटिं जादों दै रायजोफोर जाबाय जों थांगासिनो दङ सिङावहाय दै नैबे लामाजों लामाया बरिया जाबाय बियो लामाया बरियासै बै सिदा डिसि अफिस थांबाय ओमफ्राय नैबेजों हाबलांदों आरोखि ना मानसिफ्रा फैफिनला आरोखि जोब्बाय नामा बैथिंनो आरोखि ना मिटिङा नै बेहाय फुख्रि बिराद गुवारथार नै फुख्रियाबो जों नैबेजों थांगोन गरमानो थानो हाला बिराद गरम माने गरमजोंनो ओंखारबोजोब्बाय आरोखि ना थानो हायाखिसै नै बिराद गरमसै आरोखि गरमानो अयथासार नालाय थानो हाला आरोखि दै नै बिराद मानसि ओंखारबाय बिराद गरमनि थाखायनो थाथेरनो हायाखिसै मानसिफ्रा गासिबो फैबाय आरोखि मिटिङाबो जोबखाबाय प्रग्रामाबो ओमफ्राय दा प्रग्राम जोबनानै थांसिगोन आरोखि अयथासार गरम गोगोम मानसि जाफैदोंमोन आरो ना गरमानो अयथासार बिराद गरम मिटिङाबो जोब्बाय दा पाब्लिकआ थांनो ओंखारला जोब्बाय आरोखि ना काजलगावआव जादोंमोन चिरां डिस्ट्रिक्ट काजलगावआव होमबा जों नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांगासिनो दङ बिराद गरम मिटिंखौ 10टायावनो लादोंमोन ओमफ्राय दा जोब्बाय आरोखि ना मानसिफ्रा थांला जोब्बाय न'आव गोबां मानसि दंफैयो बिराद लोब फैदों नै हेमन्त बिश्व शर्मा सारबो फैदों ओमफ्राय प्रमद बर' सारबो फैदों नोंथांमोना मिडियानि थ्रुयै नुलांखाबाय बेखायनो आं देखायाखिसै जेखिजाया थांलाय फैलाय मानसिफोरखौ आं नोंथांमोननो देखायबाय आरोखि ना गरम बोथोराव मिटिं खालामबा बिराद खस्थ' मोनो पाब्लिकआ बिराद गरम नै थानो हायाखिसै आरोखि ना ओंखायनो दा थाब फोजोबबाय बिराद गरम लोगोफोर दा बिराद गोसा सान्दुं ओमफ्राय मिटिंआबो जोब्बाय आं
बिराद गरमलै मिथिङाव फैदोंमोन ना मिथिङा जोब्बाय जों थांफिनसिगोन आरोखि ओमफ्राय दा मिथिङाबो जोब्बाय जों दा न' फारसे थांसिगोन आरोखि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर गोजोन्थों आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन दै बाय